खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बर'नि मुंदांखा इउटुबार BPFआ इउटुब चेनेला 1 मिलियन साबस्क्राइबार खालामनो हाबाय बिथाङा हिन्दी रावजों भिडिअखौ बानायो जायनि थाखाय बिथाङा आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो गोबां अनसायनायखौ मोननो हादों BPFआ मुंजों मुंदांखा जानो हानाय सन्जय बर'आ गिबियाव बर' रावजोंनो भिडिअ बानायनानै इउटुबाव एंगारदोंमोन उनाव बिथाङा हिन्दी रावै भिडिअ बानायनानै इउटुबाव एंगारदों बर' हारिनि सोमोन्दै गुबुन गुबुन सुबुंफोरनोबो मिथिहोनो थाखायनो बिथाङा हिन्दी रावै भिडिअ बानायनानै एंगारदों होननानै फोरमायथिदों बिथां BPFआ दिनैसिम गावनि इउटुब चेनेलाव 108 भिडिअ बानायनानै एंगारखांबाय आरो बेजों बिथाङा 1 मिलियन अदेबानि 10 लाख साबस्क्राइबार आरजिनो हाबाय बर'फोरनि गेजेराव 10 लाख साबस्क्राइबार आरजिनो हानाय बिथाङानो गिबिसिन इउटुबार जानो हाबाय बिथांनि बे जाफुंसारनायखौ SB बड' निउज चेनेलनिफ्राय कंग्रेचुलेशन्स जासिहरनाय थाबाय आरो बिथाङा जाहाथे उननि समाव बेबायदिनो आवगायलांबाय थानो हायो बेनि थाखायबो आरज गाबनाय थाबाय क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि ओनसोलाव थानाय XNDBनि खुंग्रिं बादायाव BTC सरकारा बारग' NDBनि माखासे दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोरखौ लाफानानै जथुम्मा खुंदों जेराव BTCनि गाहाय प्रमद बर' BR फेरेंगा बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रानो बाहागो लादोंमोन बे जथुम्मायाव बारग' NDBफोरा उननि समाव माबोरै जिउ खुंलांगोन बेनि सायावनो सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो BR फेरेंगा बिथाङा फोरमायथिबावदों दि दानि जि टेक्न'लजिनि मुगा बेयाव 34 बोसोर हारिनि थाखाय सोमावसारनाय बारग' NDBनि सोद्रोमाफोरा गोरोबनो गोब्राब मोनदों बेनिखायनो बिथांमोननो स्किल ट्रेनिं होनो थांखि लानाय जादों आरो 5,000 बर' लाइमोनफोरखौ रेलवे कच फेक्टरियाव साख्रि होनाय जागोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो सरकारा माखासे इन्डास्ट्रिफोर गायसंगोन बेयावबो सोलोंथाइ गोनांफोरजों लोगोसे XNDBनि सोद्रोमाफोरखौबो खाबु होनाय जागोन होननानै फोरमायथियो साख्रिनि अनगायैबो आबाद मावनाय एम्फौ फिनाय अमा फालांगि खालामनायफोराव गोनोखोआरि एबा साइन्टिफिकेलि माबोरै खामानियाव थिसनगोन बेनि थाखायबो सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो BR फेरेंगा बिथाङा एबसुआ आंखौ बोसोन होनो सोर प्रमद बर'नि खोथा बायदि सोलिग्रा मानसि नामा आं बेखौ बुंथिदों BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा ओनसोलनि राजखान्थि हान्जा UPPL आरो BPFखौ मोनथाम सार्थ'आव गोरोबलायनानै खामानि मावनो थाखाय एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायनाय आरो दिपेन बर' बिथांनि खावलायनायखौ प्रमद बर' बिथाङा बरायनानै आरो मान होनानै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावलांनो थाखाय बिटिआरआव अराय गोजोन गायसननो थाखाय आरो बिटिआरनि 35 लाख सुबुंफोरखौ दैदेनलांनो थाखाय उननि समाव जयैनो खामानि मावलांगोन होननानै बुंथिनायनि सायाव हाग्रामा महिलारिनि बेफ्रसार बिबुंथि हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि एबसुआ आंखौ बोसोन होनो सोर सोरखार दानायनि सिगांनो UPPL आरो BPF ज' जानानै सोरखार दानाया मोजां जागोन नेशनेल पार्टिखौ BTCआव हाबनो होनाया मोजां जानाय नङा होननानै सिगांनो बुंखादोंमोन दासो बबेनिफ्राय गुरु ओंखारखो होननानै सोंथि खालामफिनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो एबसुनि खावलायनायखौ प्रमद बर' बिथाङा गनायनायनि सायाव बुंथियो दि प्रमद बर'नि खोथा बायदि सोलिग्रा मानसि नङा होननानै बुंथिनायजों लोगोसे दा बे समाव BPF दोलोआ BJPजोंबो गैया कंग्रेसजोंबो गैया आरो UPPL दोलोजोंबो गैया 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिनि सिगां सोर दोलोजों थायोब्ला गाहाम जागोन बेयावसो थांखि लागोन होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे बिधान सभानि सिङाव BPF दोलोनि MLAफोरा सोरखारजों लोगो जानायनि सायाव बिथां हाग्रामा महिलारिया बुंथियो दि BPF दोलोआ BJPजों लोगो जायाखै सोरखारजोंसो लोगो जादों जाहाथे सोरखारि बिथांखिफोरखौ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जाया बेनि थाखायनो BPFनि MLAफोरखौ सोरखारजों थाफानानै खामानि मावनो थाखाय बोसोन होनाय जादों होननानै फोरमायथियो मख'नो गोनांदि उदालगुरि भेरगाव जिल्ला BPF दोलोनि गोदानै बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै बेफोर खोथाखौ बुंथिदों सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्स CSFआव कनस्टेबल फायारनि साख्रि ओंखारदों गासै भेकेन्सिया अल इन्डिया 1,149 आरो STफोरनि थाखाय 137 बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय साइन्स स्ट्रिमाव HS पास जानाय जानो नांगोन बे साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया मैयानिफ्रायनो जागायबाय आरो 4 मार्च 2022 मायथाइसिम थागोन बैसोआ 4 मार्चसिमाव 18 निफ्राय 23 बोसोर बैसो जानो नांगोन SC STफोरा 5 बोसोर रेहाय मोननो हागोन अदेबानि 28 बोसोर बैसोसिम हागोन साख्रिनि थाखाय सायख'नायनि प्रसेसा फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट कम्पिउटार बेस्ड रिटेन टेस्ट डकुमेन्ट भेरिफिकेसन आरो मेडिकेल एग्जामिनेसन थागोन गोसो गुदुंफोरा CISF.RECTT.in आव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामहैनो हागोन PUBGनि थाखाय नखरनि साब्रैखौबो बुथारनाय जाथाय अनलाइन भिडिअ गेमनि थाखाय मानसि बुथारनाया गोदान बाथ्रा नङा बे खेबाव सासे 14 बोसोर बैसोनि लाइमोना गावनि बिमा बिदा
बिब' आरो बिनानाव गासैखौबो बुथारदों। बे खास्रि बिस्रि जाथाया पाकिस्ताननि लाहौराव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला 14 बोसोर बैसोनि गथ'आ गोलाव समनिफ्रायनो पाबजि गेलेबाय थायोमोन, जायजों गथ'नि साननाय हनायाव गोहोम गोग्लैदों। जायनि थाखाय गथ'साया न'आव जेसेबां मानसिफोर दङ बिथांमोनखौ उन्दुफुबाय थानाय समावनो गावथारदों। बिमा नाहिद मुबारकआ 45 बोसोर बैसोनि आरो बिथाङा सावस्रि बिफानाव मावोमोन। न'खरनि रैखाथिनि थाखाय बिथाङा लाइसेन्स थानाय पिस्तलखौ न'आवनो दोनदोंमोन। बे पिस्तलजोंनो फिसाज्लाया बिमा नाहिद मुबारक, 22 बोसोर बैसोनि बिदा, 17 बोसोर बैसोनि बिब' आरो 11 बोसोर बैसोनि बिनानावखौ उन्दुफुबाय थानाय समावनो गावथारदों। अखानायै नाहिद मुबारकनि न'खरनि साब्रैनिबो जिउ गोमानायनि खौरां मोननानै खाथि खालानि सुबुंफोरा लाहौर पुलिसनो खौरां हरनायाव लाहौर पुलिसआ नुजाथि फैनानै गावथारग्रा गथ'नाव सोंनाय फिननाय लानायाव गथ'आ उनाव गासै जाथायनि सोमोन्दै फोरमायथिनानै लादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिमा नाहिद मुबारकआ फिसाज्लानि बांद्राय पाबजि गेलेनाय आरो बिजाब फरायैखौ लानानै बुजायबोबाय थादोंमोन, अब्लाबो फिसाज्लाया जेबो खोथा मानियाखैमोन। जोबनायाव भिडिअ' गेम गेलेयै गेलेयै साननाय हनायाव गाज्रि गोहोम गोग्लैनानै न'खराव थानाय गासैखौबो गावथारजोबदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा माखासे मावफुंजादोंब्लाबो मुङावल' मावफुंजानाय बायदि जानानै दङ। रायजो राजानि गोनांथि बायदि खामानिया मावफुंजायाखै होननानै बुंथियो UPPLनि गाहाय नेहाथारि बिथाङा। बिटिआर गोरोबथानि सागानगिरि UPPLनि सोद्रोमाफोरा गोरोबथानि दफाफोरा मावफुंजायैखौ लानानै BKWSनि गाहाय मावख'नि लांगोनायाव जथुम्मा जिरायदों, जेराव बिथांमोनहा माखासे थांखिफोर लादों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला गोरोबथाया 2 बोसोर आबुं जाबाय, नाथाय BKWSआ दासिमबो आबुङै दाफुंजायाखै। गामि आरो बियाबफोरा दाजायाखै आरो BKWSनि हेडक्वार्टारनि नटिफिकेसन होनाय जायाखै। बेफोरखौ लानानैनो सोरखारखौ नारसिननो थांखि लादों UPPLनि सोद्रोमाफोरा। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय रांबावजा जथुम्मायाव BKWSनि थाखाय 13.5 कौटि रां गनायथि होदोंमोन, नाथाय बे रांखौ दिनैसिमबो मोननो हायाखै। बेनि अनगायैबो BKWSनि रांबावजाखौ बांहोबावनो थाखायबो दाबि खालामदों, जाहाथे बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि गोनांथिखौ सुफुंनो हायो। बेनि अनगायैबो BJPआ खोथा होदोंमोन दि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनिफ्राय 3खौ आसाम बर्डफोराव स्टेट लेभेल चेयारमेनाव थिसननाय जागोन, नाथाय दिनैसिमबो बेयो मावफुंजायाखै। जिल्ला ITDP बर्ड, ST वेलफेयार बर्डखौ सावरायनायनि गेजेरजों दानायनिबो खोथा होदोंमोन, नाथाय सावरायैनि थाखायबो दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा आरो बेयाव दा UPPLनि साननाय बायदि चेयारमेन थिसननो थाखायबो दाबि खालामदों। UPPLनि सोद्रोमाफोरा बुंथिबावदों दि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाबो गेजेराव नांथानानै थानाय बायदि जानानै दङ। माखासे बर' गामिया बिटिआरआव दङ, माखासेया BKWSआव सोजाबाय, नाथाय बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया बिटिआरआवबो गैया आरो BKWSआवबो गैया। बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि बाउन्डारि कमिसननि गेजेरजों थाबैनो बिश्वनाथ आरो सनितपुरखौ बिटिआरआव सोनांगौ आरो आद्रा थानाय बर' गामिफोरखौ BKWSआव सोनांगौनिबो दाबि खालामो बिथांमोनहा। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा दासिमबो नांगौ बायदि मावफुंजायाखै। एबसु, UPPL आरो NDPआ आलदा आलदायै दाबि खालामनायनि थाखायनो बेबायदि जानो गोनां जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बेनिखायनो एबसु, UPPL, NDP आरो माहारियारि आफादफोरा जयैनो लोगो नांनानै सोरखारखौ नारसिननो नांगोन, अब्लासो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मावफुंजागोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। आसाम गभर्नमेन्टनि सेकेन्डारि इडुकेसन डिपार्टमेन्टनि सिङाव थानाय कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रांखान्थि बिफाना कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखाय 3,397.60 लाख रां रिलिज खालामबाय। 4,789 कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि दान बान्थानि थाखाय 3,327.60 लाख रां रिलिज खालामनायनि खौरांखौ रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथा जानाया 2 बोसोर आबुं जाबाय, नाथाय दिनैसिमबो रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैनो मोनाखै। रन्जन दैमारि बिथांनि उदांखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां बिबुंथि होबोदों, नाथाय दिनैसिम बिथाङा उदां जानो मोनाखै। रोजा रोजा बर' सुबुंफोरा सोरखारनि सायाव फोथायनाय लाखिनानै रन्जन दैमारि बिथांनि उदां जानायखौ नेनानै दङ। जायनि थाखाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि रन्जन दैमारि बिथांखौ उदां जाजानो हास्थायनाया सासे सानैनिल' हास्थायनाय नङा, बियो बयनिबो हास्थायनाय। जायनाखि रन्जन दैमारि बिथांखौ दायनिगिरि फोसावखानाय, अब्लाबो मा राहाजों बिथांखौ उदां खालामनो हायो, बेनि थाखाय लामा नागिरनानै आसामनि गिबि मन्थ्रिया पुलिस बिफान आरो आयेन बिफानफोरजों सावरायलायगासिनो। आसा खालामो माबा नङा माबा मोनसे लामा ओंखारगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआर ओनसोलाव अरायजोर गोजोन गायसननो थाखाय गिबि मन्थ्रि बिथाङा सिन्था खालामगासिनो दङ। केसफोरखौ बोखारनो नाजादों आरो थाबैनो गिबि मन्थ्रि बिथांनि दैदेननायाव माबा नङा माबा लामा ओंखारगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो रायजोआव रायजोसभा बिसायख'थिनि अक्ट' फोसावनाय जायाखैब्लाबो दोलोफोरनि गेजेराव बिसायख'थिखौ लानानै थागथियारि जानायखौ नुनो मोन्दों।
प्रमद बर' बिथाङाबो बर'निफ्राय सासे MP दैथायहरनो हास्थायनायखौ फोरमायथिदों। लोगोसे बुंथिगिरि बिश्वजित दैमारियाबो फोरमायथिदों दि BJP आरो UPPL जयै सावरायलायनानै UPPLनोबो मोनसे मासि होनाय जागोन बेखौ थि खालामनाय जाबाय होननानै फोरमायथियो। जोबनायाव दङ COVID-19 नि आपडेट। मैया सानसेयाव आसामाव 2294 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया सानसेयाव रायजोआव गासै 35,777 नि देहायाव COVID-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 2294 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया सानसेनि पजिटिभिटि रेटआ 6.41%। मैया सानसेयाव 22 सुबुंनि जिउ खहा जादों। मैया सानसेयाव रायजोआव 2294 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननायनि मादाव कामरुप मेट्र'आवनो 535 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।